Saya बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान आदब लाना फैदों 2 लाखनि आपडेट आरो लोगोसे जयनिं जाग्राफोरनि मोनसे आपडेट दै आं बे जयनिं जाग्राफ्रा बेयो गुबुन गुबुन बड'लेण्ड हान्जानि बेखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ जे 2 लाखनि गेजेराव मा केस जादों आरो बिनि अनगायैहाय जयनिंनि पेपाराव दा मा जागासिनो दं नोंथां होनो थांगासिनो दङ नाथाय बिनि सिगां मोनसे आपडेट होनो नागिरदों जाहैबाय सोंनाय जाहैबाय मा नोंथाङा जुदि बायदि रोखोम सानाय सुनाय बेमारजों भुगिनानै दङ बा नोंहा प्रेसार ब्लाड प्रेसार सुगार ओमफ्राय बिदिनो मानलु मानला जानाय मोदोम बुनाय आथिं बायनाय आथिं लोरिनाय आरो आथिं बायनाय आथिं लोरिनाय बे खिन्थु आरो लोगोसे नोंनि गथ'आ खुगाजों खदै गबाय थायो खदैया बन्द जानो रोङा बेबायदि गोबां बाथ्रा हापानिनो माबा माबिनो बुहुद थारमाने नोंथाङा कल खालामनानै सोंहरनांगौ जे नैबे बेमारा हामगोना हामा नैबे बेरामखौ हागोन ना हाया होननानै नोंथांमोना खालि कन्टेक्ट खालामनानै सोंहरनांगौ आरोखि बे जाहैबाय मा बाक्सानि दुमनियाव गतिके नोंथांमोना कल खालामना सोंहर जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दुमनि गामियाव आरोखि दै नोंथाङा सोंहरनानै लादो नों मोजां ट्रिटमेन्ट खालामना लाबानो जाबाय नों ब्लाड प्रेसारबाबो सुगारबाबो नानानथा रोखोमनि आथिं आखाइ बायनायनो लोरिनायनो माबा मोनसे बुनायनो केन्सार जानायनो हिन्जावफोरनि बे आहाराव माबा जायोना केन्सार जायोना बेफोरबायदिनो गोबांथार आरोखि सानाय सुनाय बुनाय नोंथाङा जादोंबा कल खालामनानै फाहामथाय लाबानो जाबाय आरोखि स' फैदो आपडेटआ बेनो रायजो जानो नोंथांमोन थारमाने आपडेटआ ओरैबायदि जागासिनो दं हो बे 2 लाखनि आपडेटआ दा माने लासै लासै फैगासिनो दं सासे दिगन्त लाहारि होननाय सुबुङा फेसबुकआव पस्ट होदों आं बड'लेण्ड बुब्लियावहाय माबाजों मोखांजों राकेश रामसियारिजों मोनसे श' जानायावहाय बिथाङा कमेन्ट खालामदों आं नुदों आं स्क्रिनशटखौ नोंथांमोननो होगोन दा बिथाङा होनदों 2 लाखआ बिपिएफनि सोखा बेखौ माथा मारनानै बा ना माथा सानानै होनखो ना खर' सानानै होनखो लाब गैया बे बाथ्राखौ बुंदों आरोखि दिगन्त महिलारि ना सोरबा मोनथिला आं दिगन्त लाहारि खोमा आं दा बियो बुंहरदों आरोखि थारमाने 2 लाखआ जाहैबाय मा अनलि बिपिएफनि थाखायल'खा होमबा रायजो राजाफोरनि थाखाय नङा आरो बिदिबा जायफोर गामि सिङाव थानाय बै रायजो राजाफोर जायफोर इयुथ्सफोर साख्रि बाख्रि मोनाखै लेखा रोंनानै थाबाय अब्ला बिथांमोननि थाखाय बे 2 लाखआ नंगौना नङा जाखो होमबा 2 लाखआ नंगौ नामा आं मोनसे शक जादों थारमाने दा बिथांनि बुंनायाव आं शक जादों दा बाथ्राया सानथावथावबो बिथांमोना जेब्लानाखि बिटिसि इलेक्सननि सिगां जों नुदों जे बिथांमोनहा माखासे इलेक्सन इस्ताहाराव लिरदों 5 गेरेन्टिखौ लिरदों दा बावहाय इयुथ्सफोरनि मुङाव सोरबा 2 लाख मोनग्राफोरा दा गावजों गाव एसे ओरै खोनादों आंनो सासे लोगोआबो फन हरदों बिथाङा बुंहरदों बाथ्राया सैथोआनो मा थारमाने हमना लादो आंनि मुङाव 2 लाखखौ होदों खिन्थु बे हारसिङै मालाबा 2 लाख मोना बेयो हयथ' 3जों हयथ' 4जों राननांगौ बिनि 2 लाखआ मा लाब जाखो मा प्रफिट जाखो अब्ला आंनो 2 लाख होबाय आंनि मुङाव 2 लाख होबाय नाथाय आंहा जुदि आं मोनजोबाब्लानो बेखौ जुदि आं भाग खालामनांगौ बा आंनि आथिङाव आं बोरै गसंथानो हागोन दे बोरै गसंथानो हागोन कुइसना आंना बे जादों रायजो नोंथांमोन दा आंनिया जाहैबाय मा ओरैबायदिसो जेरै दा स्टेट गभर्नमेन्टआ होदों 2 लाख नोंथांमोनाबो होदों मस्ट वेल एन्ड गुड्स आं बिराद माने वेलकाम खालामनो गोसो गोरबोनिफ्राय खिन्थु दादि जे खोनाबाय थादों मोनग्रा मानसिफ्रा दिनै बुंबाय हारसिङै नङा बे 2 लाखआ हा बे हारसिङै नङा आरो नोंगौ बेखौ जाय मोनदों गासिबो बिपिएफ वार्कारफ्रा मोनजोबदों अन्य सोरबा साधारन रायजो राजाफ्रा मोनाखै बेबो स्पष्ट बाथ्रा मानोना बिथांमोनहा 2 मानसिजों 2 लाख 3 मानसिनो 2 लाख बेथार इभेन दासिमबो सोरबा 2 लाख हाबबायबा बेखौ बै जाय मोननांगौ जायजों रायदोंमोन बियो बिहरगासिनो फैसा लाबोदो फैसा आंनो 20,000 नांगौ होमबासो आं मानिगोन नङाबा आं एक्सेप्ट खालामा आंनो 50,000 हरनांगौ 50,000 हरबासो आं एक्सेप्ट खालामगोन नङाबा खालामा होननाय बाथ्रायाबो दिनै गोसारगासिनो दं आरो जायनि कलाव बिथांमोनहा बे फैसा बिजायग्राफ्रा दिनै दुखु मोननानै फैसा केस बिहरबाय थानायनि 2 लाखखौ बिहरबाय थानायनि बिथांमोना फिन आरो दिनै पार्टि सोलायनाय लामायाव फैगासिनो दं मानि माथाराब्ला बिथांनो जुदि 30,000 हरमा नांगौब्ला 40,000 हरमा नांगौबा 2 लाखनि गेजेरनिफ्राय जुदि 50,000 बिनो हरमा नांगौब्ला अब्ला आंनो बेनो 50,000 हरला आं जेबो हरला आं खेबसे पार्टि सोलायनोसै बे बाथ्राया दा रिउमार जागासिनो दं रायजो नोंथांमोन स' बिराद साननो गोनां आङो बेखौ दुखु मोनदों आरोखि जायखि सरकारानो होआथों मानो मस्ट वेलकाम खिन्थु बेफोरबायदि गेलेनो नाङा आरोखि नोंसोरो सेलेक्ट खालामनानैसो अलरेडि होखाबायब्ला आरो मानि थाखाय बिफिननांगौ ना मोननायनि सिगां नोंथांमोना बिदि रायलायखादोंमोन नामा बिदि नाम मानो खालि नों नाम लानांगौलै खिन्थु गासिबो रानना जानांगौ होननानै रायलायखादोंबो जानो हागौ नङा होमबा बे आलादा बाथ्रा दा आं दुखु मोनदों दा बिथांमोना दिनै पार्टि सोलायनायनि ट्रेनिं लागासिनो दं दै जुदि नोंथांमोननो मा जुदि बे 2 लाख मोननायखौ जुदि नोंसोरनो राननानै होजोबमारनांगौबा होफिनमारनांगौबा खावसेखौनो
बिथांमोना इलेक्शननि सिगां माखासे जायफोर 2 लाख मोनदोंमोन बिथांमोना पार्टि सोलायनो थांगासिनो दं था लाबानो जाबाय दा बे आरो आपडेटआ ओंखायनो आं दुखु मोनदों बिदि जानो नाङा सारमोन गोजौ लेभेला बेनि सायाव इनभेस्टिगेसन खालामनांगौ नायबिजिरनांगौ सोर बिमारदों मानो बिदों आरो बै बिजाग्रा मानसियाबो नामखौ गायनानै होनांगौ उमुगा बिदों उमुगा खालामदों होननानै होमबासो ना जाहाथे सोराङाव फैलायगोन ना नङाबा नों गोसो सिङावल' गुरगुर लाखुमाबाय थाबाय थायोबा बोरै फुलफिलमेन्ट जानो बोरै जानो नोंबो सानसे जानाय नङा आरो बै फैसा मोनैयाबो नोंनि सायाव रागा जोंबाय थागोन दा बे आरो ओमफ्राय मोनसेया जाबाय मा जयनिं हाबाफारि बियो नोङो सोरबा जायानो जाथों मानो हयथ' बिपिएफआनो जाथों हयथ' इउपिपिआनो जाथों जयनिंआव दा मोनसे डेन्जार गेम जागासिनो दं दै जोंनि बर'ना बिटिसिआव होनखाबाय आं थारमाने दिनै गोबां माखासे मेसेजफ्रा गोसारलायबाय नोंहाबो लोगो दं गुबुन गुबुन जिल्लायाव गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन समाजाव नोंहाबो लोगो दंलायो नोंबो सोंलायो नोंबो खौरां होलायलायो दा ओरैबायदि मानसिफोर दं साला गावदि जयेन जानानै थांगासिनो गुबुन राजखान्थि हान्जायाव थांदोब्रा गावबो जेबो गैखाया मालायनिबो जेबो होनो हाखाया बियो दाना गावहासो उल्था मालायखौ लेंनानै लांबाय मारै लांदों ओइ उमुगाबो जयेन जाबाय रावबो गैला नोंसोर थाना मा खालामबावनो फैदो हनै लेंलांबाय बे मोनसे भाइरेल जादों दा ओमफ्राय मोनसे जाहैबाय मा दिनै मिटिं दङनो माबा मोनसे रायजो हौवा मिटिं माबा मोनसे मिटिं होनानै बिसोरखौ मिटिंआव लेंलांबाय दाना मालासो गानहोबाय बेनिबो भाइरेल जानानै दं दा बे गासैबो बाथ्रा दिनै जाय बिथांमोना माला सोजादों दिनै दुखु मोननानै दङ मिटिंआव थांबाय सोबाय न'आव फैनानै दोरफो जालायदों न'आव बिमा बिसि फिसाजों दावराव दावसि जालायदों बिमा बिफाजों दावराव दावसि जालायदों जे मानो माफार गानहोखो मानो गानहैखो मानो थांनो मोननांगौ बिराद सरसा जालायदों दा पलिटिकेलाव ओंखायनो आं बुंबाय थादों साधारन सरासनस्रा रायजो राजाफोरखौ लानानै बेबायदि जयनिंनि खामानिखौ मावलायनो नाङा आरो सोरखौबा थगायनानै लांनो नाङा जे ओरैबायदि जाबाय बे एरियायाव सोर माने लिडार दं बे लिडारनि मुंखौ लाबाय बिबो बारसिगोन बिबो बारबाय बिबो थांखांबाय नों मोनथियाखै नामा दाखालिनिखौ बारखांबाय बिसोरो दाखालिनो थांखांबाय ओमफ्राय नोंसोर थाना मा मोननांगौ फैदो जयेन जाहैनोसै होननानै गावबो जयेन जाबाय मालाय जाम्बा जाम्बिखौबो लांफाबाय आसुरिक मोनदों दा बेफोरबायदि काहानिखौ मानो मावदों बेफोरबायदि खामानिखौ आरो मानो दिन्थिदों होदों समाजावलाय आं बिराद दुखु मोनदों आरोखि दा रायजो नोंथांमोना बेनि सायाव मा बुङो सोरखौबा नोङो गोसो गैयैखौ थगायनानै बेबायदि माला गानहोजायो नामा माला गानहोबाय नोंनो बरखौनो होखाया बेस्राफोर दुखुसो मोनना दंखायो नोंनो बरखौनो होखाया बियो जेराव दं मालाय बेस्रा बेयावनो बरखौ होफिनगोन अब्ला नोंहा जयनिं खालामनानै मा लाब जाखो दे मा लाब जाखो जयनिं जाहोबाय सोरनोबा 100 थाखा हरबाय सोरनोबा 150 थाखा हरबाय सोरनोबा 200 थाखा हरबाय सोरनोबा 300 थाखा होबाय बेजों बास बेजोंनो सारा जिबन गोजोनगोन माबा मोनसे प्रफिट जागोन जिउआ सोलायगोन बिनि लाइफआ सोलायगोन मालाबाबो सोलायनाय नङा स' गतिके आङो बेवहाय ओंखायनो थोंजों आं सोरबा पलिटिकेल हान्जाखौ आं नाम खारियाखै आं बुंदोंसो ओंखायनो जे बेफोरबायदि दा खालाम आरो जाय नोंहा जुदि नोङो बे पार्टियाव थानो गोसो गैलाबा नों दस्रायाव थांबायबा मालायखौ दालांफा आरो पार्टिया मा जायो रायजो नोंथांमोन पार्टिखौ गाज्रि मोननानै रावबो दिनै पार्टि सोलायाखैलै मिथिबायना सोरबा सासेखौ दुखु मोननासो सोलायो बै एरियायाव दैदेनगिरिफ्रा गावजों गाव सोलायलायनि थाखाय बे पार्टियाव थाबा आं थाया बेयाव थाबा आं थाया होनलायनानै गावजों गाव दुखु मोनलायनायनिफ्राय बांसिन दैदेनगिरिफ्रा दिनै पार्टिखौ नागारलायो आरो पार्टि सोलायलायो बिराद इन्टारेस्टिं आरोना दा जोंनि बिटिसिआव बे मोनसे पुरा ट्रेन्डिं टपिक आरो ट्रेन्डिं मोनसे जाथाया बे सोलिगासिनो दङ जे सोरखौबा माला गाननायनि मुङाव 200 थाखा होबाय 500 थाखा होबाय नङा होमबा सोरनोबा मिसा बुवा मोनसे बाथ्रा होनानै लांबाय सोरनोबा इउथनि माबा होगोन होननानै सोरनोबा अरुण'दय स्किम होगोन नङा होमबा आरो सोरखौबा माबा मोनसे साख्रि दानगोननो माबा मोनसे हेनथेन बाथ्राबो बुंदों दा बे साबाजिक बाथ्राखा रायजो नोंथांमोन पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा बेखौ बुंखागोन नाथाय गावनि आखायाव नामालाय दाननो हानाया गावहा गोहो दं नामालाय दाननो हानाया बेखौथ' गावसोर होआखै जुदि बिथांमोना होआखैब्ला माबोरै दाननो हागोन बिसोरो खारन बिसोर गावसोरनो होआखै दस्रानि सरकार समावसो मोनदोंमोन सोरबाया नङा होमबा बेखौ मानो दाननो हानांगौ दा आं बेखौनो खुथारै खावलायगोन जे दैदेनगिरि सारमोनखौ जे नोंथांमोना जेखि इउपिपिआनो जाथों बिपिएफआनो जाथों मानो बेफोरबायदि दाननाय मानायखौ दा खालाम आरो बेफोरबायदि दा सोंखारिलाय आरोखि ना बे जयेन जानो नों जानो गोसोबा नों था आरो नोंहा जुदि गुबुनखौ लेंनानै लांबाय नोङो बेनो नों जेबो होनो हायाब्ला गुबुनखौबो जिबनावबो लेंनानै दालांखा आंनिफ्राय आरो बे मानोना साधारन रायजो राजाफोरखौ मेन्टेलि टर्चार खालामनो नाङा बिथांमोनखौ टेनसनाव सोना होनो नाङा
बेस्ताफोर बिसोर सानफा बोथिफाखा सानसे खामानि मावाबानो बिसोर रसा नाङो आरो ओंखाम मोनजाखाया बिसोरो थ' अब्ला बेबायदि मानसिखौ पलिटिकेलाव हाबहोनानै बिसोरखौ मेन्टेलि टर्चार होनानै फिजिकेलि नङाब्लाबो बिथांमोनखौ जुदि मेन्टेलि प्रेसार होबाय थायोब्ला बिथांमोननि लाइफ मोगथां जिउ खांनायनि खामानियाव मा जागोन बिसोरा नोंसोरो राजनिथि दैदेनगिरि जादोंबा जादोब्रा खिन्थु पाब्लिकफोरखौ बेबायदि इसिबां दिपलि गोथौद्रायाव सोना लांनानै नों जेबो होनो हायाबा जिबनावबो दालिंना मानसिखौ आंनिफ्राय कुइसा बे आरो थि हयथ' नोङो पलिटिकेल खालाम मोजां इसोरा नोंनो बोर सारस्रिथों इसोरा नोंखौ मोजां दैदेनगिरि खालामथों इसोरा नोंखौ मोजां पलिटिकेल लिडार खालामनानै होथों आंनिफ्राय बेबायदि शुभेच्छा थागोन आरो इसोरनिफ्रायबो आं बिनानै होगोन नोंसोरो मोजां दैदेनगिरि जानो सोलों आरो नाजा आरोखि खिन्थु पाब्लिकफोरखौ ओरैबोलाय बोनानै रगथखौ दा खालाम नों जेबो होनो हायाबा आंनिफ्राय रिकुवेस्टआ बे थाबाय आरोखि थेंक इउ